परबरजरायाव आसाम प्रदेश कांग्रेस कमिटिनि बिथोनाव दैबानाजों खहा जाजानाय सुबुंफोरनि थाखाय बेसेनाङै फाहामथाय होदों। आसाम प्रदेश कांग्रेस कमिटिनि मेडिकेल सेलनि हाबाफारियाव कक्राझार जिल्ला कांग्रेस कमिटिनि हेफाजाबाव परबरजरानि देबिटुला बाजाराव दिनै दैबानाजों खहा जाजानाय सुबुंफोरनि थाखाय मोनसे बेसेनाङै फाहामथाय बादा खुंनाय जादों। लोगोसे आसाम प्रदेश कांग्रेस कमिटिनि मेडिकेल सेलनि आफादगिरि डॉक्टर साजिद हुसैननि दैदेननायाव डॉक्टरफोरनि मोनसे हानजाया सावस्रिखौ नायनायजों लोगोसे बेसेन लायाजासे मुलिफोरखौबो रानना होदों। आरो बे बेसेनाङै सावस्रि फाहामथाय बादानि हाबाफारिखौ बेखेवनानै होयो आसाम प्रदेश कांग्रेस कमिटिनि नेहाथारि गर्जन मोसाहारिया। बे हाबाफारियावनो बाहागो लाना आसाम प्रदेश कांग्रेस कमिटिनि नेहाथारि गर्जन मोसाहारिया खौरांगिरिनि सिगाङाव बिटिआरनि गाहाय मावफुं सोद्रोमा प्रमद बर'खौ सोंखारिनानै बुङोदि प्रमद बर'आ दैबानाजों खहा जानाय सुबुंफोरखौ गसंथायाखै आरो बिटिआरनि सीएम प्रमद बर'खौ दैबानाजों खहा जानाय सुबुंफोरनि देहा फाहामथाय होनांगौ होनना दाबि दिखांदों। बिनि अनगायैबो गर्जन मोसाहारिया मुस्लिम सुबुं अनजिमानि 40% सायाव हिन्दु मुसलमानफोरनि राजखान्थिनि सायाव बुंथियो आरो दैबानाजों खहा जाजानाय सुबुंफोरनि दुखुखौ बुजिना आसामनि गिबि मन्त्रि हिमन्त बिश्व शर्माखौबो सोंखारियो। नंगौ जोङो दिनै बे देबिटला बाजार देबिटला हाथाय परबतजरा निनो अंग बियो देबिटला हाथायाव जोङो दैबानायावहाय गोबां रोखोमनि खहा जानायफोरखौ लानानै जोङो सांग्रांथि मेलजों लोगोसे दैबानाखौ लानानै गोबां रोखोमनि बेमार मेगननि बेमार दैनिफ्राय जोनोम जानाय बेमार उदै सानाय खर' सानाय गगा मोननाय बेखौ लानानै जोङो मोनसे मेडिकेल केम्प बसायदों। बेवहाय जोङो क'क्राझार जिल्ला कमिटिनि दंदेरो लोगोसे जोंहा जवाहार बाल मन्चनिनो आसामनि क'अर्डिनेटर डक्टर साजिद हुसैन आरो लोगोसे जोंहा आसाम प्रदेश कांग्रेस कमिटिनि भुपेन बरा बिथांनि बोसोन मथे जोङो बे फ्रि मेडिकेल केम्पखौ बावहाय खालामदों। दा बावहाय ओरैबायदि माने गोनांथि बायदि मोनदों जोङो बेहाय फैनानै जे नंमारगौ रायजो राजाफ्रा खोब खस्थ' भुगिनानै दङ। नानानथा रोखोमनि जब्रा जन्था दैनि आंखाल जानाय लोंनायनि आंखाल आबाद फोथारा खोलसि फानाजों फबजोब्बाय। दा बेफोरखौ जोङो सिन्था खालामदों। जोङो गभर्नमेन्टनि थोरोबनिफ्राय सिगाङाव बुंदोंमोन नाथाय बिथांमोनहा एखे अबहेला दे बिथांनोबो खबर जनायदोंमोन बिथांमोनहाबो अबहेला। दा बे गासैखौबो नायनानै जोङो सिन्था खालामबाय जे नेचारेल केलामाइटिया मानसि लानानै जाया। सोरबा मुस्लिमनि थाखाय आलदा सोरबा बर'नि थाखाय आलदा बेबायदि नङा। दै बानाया आसामावनो गोदो गोदायनिफ्रायनो जाबोनाय दिनैसिमबो बे एखे परिबेसावनो। दा बेखौ लानानै जोङो दिनैहाय एसे रायजो राजानो अनसुंथाइ जे बिथांमोननो फोथायनायखौ होफैदों। दा बे मेडिकेल केम्पआव बे डक्टरजों लोगोसे गोबां स्टाफ आरो श' मानसिफ्रा बिथांमोनहा दिनै देहानि फाहामथायखौ लागासिनो दङ। जों बाहाय खोब रंजानाय मोनसिगारदों आरो बिटिआर सरकारा बोरै लानो। हिमन्त बिश्व शर्माया सानफ्रामबो सिखारबानो मिडियायाव बेखौनो बुंगासिनो दङ जे आसामाव मुस्लिम संख्या 40% जाबाय 40% जाबाय थारमाने मुस्लिमखौ फोजोबनांगौ। नायदो सासे गिबि आसामनि मुख्यमन्थ्रिनि भाषायानो जुदि बेबायदि जायोबा बिनि सिलादार बेलादार प्रमद मोनहा मा सानगोन मा मावगोन। उरुपदे मोना मा मावगोन रावबो जेबो मावा। दा जोङो बेबायदि हादोरखौ देशखौ रायजो राजाखौ जोङो बिसिनि आखाइ हगारनो हाया। बिथांमोना मावनो हायाब्ला कंग्रेसआ गभर्नमेन्टआव गैयाब्लाबो जोंहा बेबस्था दङ जोंहा जोंनि प्रभिजन दङ। आरो मोनथाम जायगायाव आदम बाजार बेनिफ्राय मदाथि आरो दामपुर माखासे जायगायाव जोङो लानायनि पदक्षेप खालामहरो। बिनि सिगां जोङो प्रमद बिथांखौ रिकुवेस्ट खालामखाबाय मिडियानि जुगेदि जे साननै सानथामनि गेजेराव नोंथाङा मेडिकेल केम्पखौ ला। मानसिनि राहाजों लोगोसे जिब जुनारनिबो आंखाल गांसो मोसौ गुमग्रा बोरमा बायदिसिनानि गांसोनि फोथारा साफा दैजोंनो फबजोब्बाय खोलसि फानाजों फबजोब्बाय। दा बे बेबस्थायाव भेटेनारि डिपार्टमेन्टखौ बिथांमोना लाफानानै खालामोब्ला दैनि बेबस्था होयोब्ला आरो बे खोलसि फानाखौ बुथुमनानै मोनसे आबादनि बांलादेशनि टेक्न'लजिजों जुदि आबाद मावनायनि बेबस्था खालामबा नङाबा बे रायजो राजाफ्रा खमावबो 20थानि बारा गामिफ्रा एबारावहाय 6 माससिम जेबो आबाद मावनो हालिया। दा बेखायनो खनसेबाव आङो नोंथांमोननि बे मिडियानि जुरिथे खावलायनो सानदों प्रमद बर' बिथाङा थाबैनो गावनि बाहायनायखौ थिनहरनांगौ आरो बबे बबे जायगायाव फ्रि मेडिकेल केम्प लानांगौ बेनि बेबस्थाखौ लानांगौ आरो। नमस्कार, मैं डक्टर साजिद हुसैन MBBS MD অসম প্ৰদেশ কংগ্ৰেছ কমিটিৰ মেডিকেল সেলৰ চেয়াৰমেন আৰু আপোনাৰ জৱাহৰ বাল মঞ্চ অসমৰ চেয়াৰমেন। অসম প্ৰদেশ কংগ্ৰেছ কমিটিৰ প্ৰেচিডেণ্ট ভূপেন কুমাৰ বৰা ডাঙৰীয়া দেৱৰ নিৰ্দেশ মৰ্মে আমি আজি ইয়াতে পৰ্বতঝৰা অঞ্চলত এটি মেডিকেল কেম্প কৰিবলৈ লৈছোঁ।
ফ্লাড এফেক্টেড ভিক্টিমছবিলাকৰ কাৰণে তেওঁলোকৰ ফ্লাডৰ পিছত সাধাৰণতে যিবিলাক বেমাৰ আজাৰ মানুহৰ হয় সেইবিলাকৰ চকু ৰাখি আমি কিছু মেডিচিন আৰু আমাৰ মেডিকেল টিম এটা আহিছে গুৱাহাটীৰ পৰা আমি কিছু মেডিচিন কেৰি কৰিছোঁ আৰু কিছু আপোনাৰ বিশুদ্ধ পানীৰ কেনেকুৱা মানে অসুবিধা হৈ যায় এই ফ্লাডৰ টাইমত পানীবিলাক জানে আপোনালোকে দূষিত হৈ যায় সেইবিলাক যাতে ঠিক মতন আমি এডুকেশ্যন এটা দিব পাৰোঁ প্লাছ যিখিনি কমন ডিজিজ ফ্লাডৰ পিছত যিবিলাক হয় সেইবিলাকৰ কাৰণে আমি কিছু কমন মেডিচিন কিছু লৈ আনিছোঁ আমাৰ প্ৰদেশ কংগ্ৰেছৰ তৰফৰ পৰা চ' এই পদক্ষেপ আমাৰ যুটীয়াভাৱে কোকৰাঝাৰ ডিষ্ট্ৰিক্টৰ মানে আমাৰ প্ৰদেশ কংগ্ৰেছৰ কোকৰাঝাৰ ডিষ্ট্ৰিক্ট আৰু জৱাহৰ বাল মঞ্চ কোকৰাঝাৰ ডিষ্ট্ৰিক্টৰ তৰফৰ পৰা যুটীয়াভাৱে অৰ্গেনাইজ কৰা হৈছিলে চ' আজি আমি সেইকাৰণে আহি আমাৰ মেডিকেল টিমে আমি ফ্ৰী ডিষ্ট্ৰিবিউশ্যন কৰিছোঁ আৰু আমাৰ জনসাধাৰণৰ লগত তেওঁলোকৰ প্ৰব্লেমবিলাকৰ প্ৰতি লক্ষ্য ৰাখি আমাৰ অলপমান আদান প্ৰদান কৰিছোঁ তেওঁলোকৰ কি প্ৰব্লেম আছে সেইবিলাক আমি অলপমান কথা পাতিছোঁ কেনেকুৱাকৈ নিৰ্মূল কৰিব পৰা যায় সেইবিলাক আমি চাইছোঁ আৰু যিবিলাক মেডিচিন আমি লৈ আহিছিলোঁ সেইবিলাক আমি ফ্ৰী ডিষ্ট্ৰিবিউশ্যন কৰি আছোঁ চাওক স্থানীয় সচেতন যুৱক হিচাপে মই এটা কথা ক'ব বিচাৰিছোঁ যিমান UPPL চৰকাৰ BJP চৰকাৰ বা BPF এই তিনিওটা বিৰোধী দল আৰু চৰকাৰ পক্ষৰ দল তেওঁলোকে আমাৰ এই পৰ্বতঝৰা অঞ্চলত বানপীড়িত অঞ্চলত এতিয়ালৈকে কোনো আমাৰ ৰাইজৰ খবৰ লোৱা নাই বা আমাৰ পৰিলক্ষিত হোৱা নাই আমাৰ পৰ্বতঝৰা অঞ্চলৰ ৰাইজৰ বানপীড়িত অঞ্চলত বেমাৰ আজাৰৰ সৃষ্টি হৈছে সেই খবৰখিনি BTR চৰকাৰৰ EM অৰূপ দে ডাঙৰীয়া তেওঁৰ দায়িত্বত থকা অৰূপ দে ডাঙৰীয়া ক'ত আছে অৰূপ দে ডাঙৰীয়া অকল কৈ থাকে হিন্দু মুছলমান কিন্তু অৰূপ দে ডাঙৰীয়া পৰ্বতঝৰাত ক'ত অৰূপ দে ডাঙৰীয়া মেডিকেল ডিপাৰ্টমেণ্টৰ ইমান গধুৰ দায়িত্বত আছে মানুহ এইফালে বেমাৰত ভুগি আছে আজি মই কংগ্ৰেছ দলক ধন্যবাদ জ্ঞাপন কৰিছোঁ যে আমাৰ এই পৰ্বতঝৰা অঞ্চলত তেওঁলোকে ইমান ধুনীয়া এটা মেডিকেল কেম্প পাতিছে সেইকাৰণে পৰ্বতঝৰা অঞ্চলৰ এজন উদীয়মান যুৱক হিচাপে মই বিশেষকৈ কংগ্ৰেছ দলৰ নেতৃত্বক মই ধন্যবাদ জ্ঞাপন কৰিছোঁ লগতে আৰু এটা কথা প্ৰমোদ বড়ো ডাঙৰীয়াক সকীয়াই দিব বিচাৰিছোঁ আপুনি অনতি পলমে আমাৰ এই অঞ্চলত দেৱীতলা মহামায়া কাজিগাঁও শান্তিপুৰ মধাটি খুটাবাগৰা দামপুৰ অঞ্চলত আপোনালোকে ইমিডিয়েট আমাৰ ৰাইজৰ হকে কাম কৰিবলৈ আৰু মেডিকেল কেম্প পাতিবলৈ আমি মই ৰাইজ হিচাপে আপোনালোকক দাবী উত্থাপন কৰিছোঁ অন্যথাই কিন্তু আগন্তুক দিনত আপোনালোকক কিন্তু ৰাইজে উচিত শিক্ষা দিব আপোনালোকে মনত ৰাখিব मोनसे फोसावथाय नोंथांमोननि थाखाय मोनसे गोजोनथाव खौरां लानानै फैदों अदालगुरि जिल्लानि सिङाव थानाय डिमाकुसि बरंगाजुलिनि पिपल हलियाव लानानै फैदों नोंथांमोननो लेब्रा मुंनि गंसे गोदान रिजर्ट नोंथांमोना बे लेब्रा मुंनि गंसे गोदान रिजर्टखौ तामुलपुर रडनिफ्राय फैब्ला सुख्लाय ब्रिजनि आगदा आरो अदालगुरि रडनिफ्राय फैब्ला सुख्लाय ब्रिजनि सिगाङाव आगसिथिंजाय मोननो हागोन लेब्रा मुंनि गंसे गोदान रिजर्टआ नोंथांमोननो गोसोबायदि सुबिदा खालामनानै होनाय जादों नोंथांमोना बे लेब्रा रिजर्टआव बर'नि गासै जाग्रा जामुंखौनो मोननो हानायजों लोगोसे बेवहाय नोंथांनि सुबिदा बायदि अर्डार खालामनानै जानो हागोन जुदि नोंथांमोना तामुलपुरनिफ्राय अदालगुरिसिम थांनाय समाव ओंखामजों लोगोसे बायदिसिना जालांनो गोसो दंब्ला नैबे 8638879656 जानबुं नम्बराव कल खालामनानै सिगांग्रो अर्डार खालामहरनो हागोन